आरो बिथाङा बबे गुवाहाटीयाव फ्लेट लानानै सोरखौ दोनहैदों बेखौ रायजो राजाया मिथिगौ। गतिके दिनै खनिन बसुमतारिया दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि जानायनि दिनै ओंथि गैला। सासे गोनां सासे आइजोनि न'आव थाङो आरो बे डिभर्स जाबाय कर्टआव आरो बिथाङा बे न'खराव मा मिजिं लानानै बिथाङा गोबां लाख लाख थाखानि न' लुनानै एसि रुम गंनै लुनानै हैखो बेखौ रायजो राजाया मिथिगौ। बिथांमोना अपोजिसन जानानै थानायनिबो अधिकार गैया। बेला जेरै जोबस्रांदों बिथांमोननि थांखियाबो जोबस्रांलांबाय सार दङ। बिथाङा न'खर फिसिनायनि बिथाङा बेखौ सानखानांगोन, न'खर न' बां लुनायनि बिथाङा सानखानांगोन। नाथाय बे एनजिअ आफादाव थानानै बिथाङा बोरै न'खरखौ सालायदों? फुंबिलिनि गाहाम हामलायनाय बावग्रोबाय। दिनै आङो जिखिनि मिडियाफोरखौ पार्सनेलि इनभाइट खालामनायनि गेजेरजों माखासे खोथा आङो बुंनो बावहाय आरो फोरमायनो आरो क्लेरिफिकेसन खालामनो थाखाय आङो खौरां मेल बेवहाय लिरनाय जादों। दा गिबियावनो खौरांगिरि नोंथांमोननो आङो साबायखरखौ होग्रोबाय, लोगोसे गासै रायजो राजानिसिम आंनि फारसेनिफ्राय अननाय आरो मोजां मोननायखौ आङो बावहरग्रोबाय। दहाय फुङाव आङो मोनसे भिडिअ आङो नुदों, गोबाङा हयथ' नुदों जागोन। जे भिडिअआ BPFनि सासे दैदेनगिरि सिनेन बसुमतारी होननानै बुङो, जाय बिथांखौ खांखेला बसुमतारीबो होननानै जों मिथियो। बिथाङा कासिकत्रानि आरो बिथांनि जिखिनि भिडिअ बेखौ नायनानै बिथाङा जे बाथ्राफोरखौ बुंनो नागिरदों बे बाथ्राफोरा गासैबो मोनसे माने मिनिं गैयै, ओंथि गैयै आरो जेबो फोरमान गैयै बेबायदि मोनसे बेसलेस बेबायदि मोनसे बिथांनि अभियोग बा बिथांनि एलिगेशन। आरो बेबायदि एलिगेशनखौ मोनसे आफादनि सायाव बा सासे बिबानगिरि बा दैदेनगिरिनि सायाव बिथांमोननि एलिगेशन होनानै डिफेम खालामनो नाजानाय बेबायदि बिथांमोननि गोबांबार थांनाय समफोराव जोङो नुबोबाय। दा बाथ्राया जाहैबाय आंनि सायाव जे खांखेला बसुमतारीया जे एलिगेशन बा जिखिनि मोनसे अभियोग जे लाबोदों बे बाथ्राया जाहैबाय आं लावरिपारा होननाय गामियाव सोरनिबा न'खराव थांबाय थायो आरो मा इन्टेनसन लानानै थांबाय थायो होननाय बिथाङा गिबियावनो बे बाथ्राखौ बुंदों। दा आं बेवहाय रोखा फोरमायनो लुबैदों जे आङो दुलाराय फरायसा आफादनि सासे बिबानगिरि, सुबुंजों सोमोन्दो लाखिनाय आरो सोरजोंबा अकेजनेलि बा फोरबोफोराव सोरनिबा न'आव थांनाय आरो फैनाय बियो सासे मानसिनि बियो डिउटि, सासे मानसिनि बियो डिउटि। आरो आङो गोबां लावरिपारा होननाय गामियाव गोबां न'खरनि अकेजन बा गोबां न'खरनि फेस्टिभेल बा गोबां न'खरनि माने माखासे सुबिदा उसुबिदाफ्राव मालाबा थांबोदों बा थांदों। आरो दा खांखेला बसुमतारीया जे बाथ्राखौ बुंनो नागिरदों बिथाङा रोखा खालामाखै जे आङो सोरनि न'आव आङो थाङो आरो माब्ला थांदों, बे बाथ्राखौ बिथाङा रोखा खालामाखै। दा आं बुंनो नागिरनाय बाथ्राया जाहैबाय जायखौ बिथांमोना थांखिनो नागिरदों आं हमनानै लादों। आंथ' गोबां न'खराव थाङो, नाथाय बिथांमोना जायखौ थांखिनो नागिरदों बै न'खरखौनो जुदि थांखिदोंब्ला बै न'खरनि बिमा बिफाजों मोनसे खाथि माने थांनाय माखासे समफोराव बेबायदि मोनसे माने हाइ हेल' बा थांलाय फैलाय बेबायदि माखासे सोमोन्दोफोरा बेबायदि माने थांलाय फैलाया माने जादों। आरो मोनसे न'खराव जिहेतु बिमा बिफाजों सोमोन्दो लानानै माने जुदि थांलाय फैलाय जाबायब्ला न'खरनि सोद्रोमाफोरा बेवहाय अट'मेटिकेलि माने मोनसे सोमोन्दो बा मोनसे माने रायदावनाय बा मालाबा माने माखासे बाथ्राफोरखौहाय माने फोरमायनो लुबैनाय बा अकेजनफोराव माने मालाबा हांख्रायनाय बेफोरो जायो। दा बिथांमोना रोखा खालामाखै जे आं सोरनि न'आव थाङो आरो आं सोरनि न'आव मा खालामहैयो, बेखौ बिथांमोना रोखा खालामाखै। आरो जायखौ टारगेट खालामदों बियो बेखौनो जुदि टारगेट खालामदोंब्ला आंनि सासे माने एक्स स्टुडेन्ट आरो एक्स स्टुडेन्टनि बिमा बिफा बिथांमोननियाव आङो थांदोंमोन मोनसे समाव। आरो दिनै नैबे बुब्लियाव आंबो आंनि आफादनि माखासे बेस्थता
आंनि आफादनि माखासे जिखिनि हाबाफारि ओरै थांनांगौ ओरै फैनांगौ बेनि थाखाय आङो सिगाङाव जिल्लायाव थानाय समाव जिखिनि मानसिफोरजों आङो खाथि रिलेसन दोननो हादोंमोन थांलाय फैलायनि आं बेखौबो खालामनो हायाखै बेबायदिनो आङो सोरजोंबाबो बेबायदि आङो खालामनो हायाखै बहुत बेबायदि मोनसे गेप जाय न'खरजोंहाय बेबायदि मोनसे बिथांमोना एलिगेसन खालामनो नागिरदों बियो माने बेबायदि फोरमान बिथांमोननियाव हयथ' गैया आङो मिथिगौ आरो दिनै बिथांमोना नैथियाव मोनसे एलिगेसन लाबोदों जे आङो लायनो जाय न'खराव थांबाय थायो बे न'खरनि न'खौ आङो लुनानै होदों दा बिथांमोना रोखा जानाया गोनां आरो बिथांमोना जायखौ सन्देह खालामदों बै न'खरनि बिगोमानियाव सोंहैनाया मोजां आरो सोंहैनानै लानाया मोजां जे बिथांमोना न'खौ माबायदि लुदों आरो सोरनिबा न' लुनायाव आंहा बेबायदि जेबो माने बिहोमाबो गैया आंहा बेबायदि मिथिनो लुबैनांगौबो गैया आरो सोरनिबा न' लुनायाव आंहा जेबो बुंनांगौबो गैया नाथाय बिथांमोना मिथिथारनो लुबैदोंब्ला बिथांमोननि न'आ माबोरै लुदों बै बिथांमोननियाव थांनानै सोंहैनाया बिथांमोननि मोनसे दायथ' आरो बिनि फोरमानफोरखौ रायजो राजाफोरनो खिन्थाफिननाया बिथांमोननि दायथ' होननानै आं सानो आरो थामथियाव बिथांमोना आंखौ एलिगेसन लाबोदों जे आङो गुवाहाटीयाव सोरनोबा आङो फ्लेट बायनानै होदों फ्लेट बायनानै दोनदों आं बिथांमोननियाव सोंगोन जे आं कलेन्द्र बसुमतारिया गुवाहाटीयाव सोर व्यक्तिनो बबे डेटआव बबे एड्रेसाव बबे वार्ड नाम्बाराव बबे हाउस नाम्बाराव आरो बेसेबां रेटजों आङो फ्लेट बायनानै होदों बिथांमोना बेखौ रोखा खालामनांगौ आरो बिथांमोना बेखौ पाब्लिक खालामनानै होनांगौ बिथांमोना बेखौ फोरमान होखारो बिथांमोना होथारनांगोन आरो बेखिनिखौ बिथांमोना जुदि साहस गैयाब्ला दिनै आंनि सायाव बेबायदि मोनसे एलिगेसन लाबोनाय बिनिफ्राय बिथांमोना जानगाराव थानाया गोनां होननानै आङो सानो दिनै आङो सासे समाज सिबियारि सासे सुबुं समाज सिबियारि सासे सुबुं हिसाबै बिथांमोना एलिगेसन लाबोबावो आरो सुबुंनि अभाब आरो अभियोगाव बिथांमोना आंनि सायाव सोरखौबा मालाबा नंखाय अभिजित मुलि जानो थाखाय मदद खालामनाय बिनि सायाव जे आंनि एडमिसननि समाव सोरनोबा एसे थाखा जुदि गोनां जानांगौबा आरो बिथांमोना जाय मानसिखौ टारगेट लेखा बायनांगौ टाइमाव सोरनोबा बिथां लेखा बायनांगौनि थाखाय इमेज आरो बिथांनि हस्पिटालाव दङ न'खर आरो हस्पिटालाव सोरबा बेमारि माने फिउचार नायहैनाय बेखौबो बिथांमोना डक्टरजोंहाय आङो जगाजग खालामनानै आरो बे पलिटिकेल गेमजों मोनसे बिथांमोना खालामनो नाजानाय बेबायदिखौ आङो बिथांमोना जिउआरि नाजादों जेब्लानिफ्राय आङो आं नाजाखादों आरो आफादजों बै समनिफ्रायनो जाहैबाय आंनि केपासिटिनिफ्राय आं बेबायदि खालामबाय बिथांमोना गोबां बार बाथ्रा आरो बेखौ आङो बुंगोन गोबां मानसिफोरा बिथांमोना जेब्लानो बुङो आरो मोनसे खोथा बुंदों आंनि आइडेन्टिटि आङो गसंगोन गुरुबासा गासै रायजोआव आं फोरोंबाय आरो गुरुबासा हाइ स्कुलाव फोरोंनाय हिसाबै गुरुबासा जि बेचफोरखौ आङो फोरोंनो मोनदों जि फरायसाफोरा आंनि फरायसामोन बिसोरो दिनै आंजों माने खाथि सोमोन्दो दिनैबो गोबां फरायसाफोरा दङ सोरखौबा आङो मालाबा बबेबा प्राइभेट स्कुलाव आङो फ्रि एडमिसननि थाखाय आङो बुंहरनानै एडमिसन होहोनाय सोरखौबा माने एडमिसनखौ एसे कनसेसन खालामनानै एडमिसन होहोनाय बेबायदि एक्स स्टुडेन्टफोर आंनियाव गोबां दङ आरो सोरनोबा प्राइभेट टिउसन लानांगौनि थाखाय सोरनोबा मदद खालामनांगौनि जिखिनि खामानि बेफोरखौ आङो थांनाय समफोराव आं गोबां खामानि मावबोबाय बे हिसाबै गाव गावनि गथ'फोरखौ जिहेतु आं सासे व्यक्तिया मदद खालामबायब्ला बिमा बिफाया आंजों गोबां फरायसाफोरनि बिमा बिफाया आंजों खाथि सोमोन्दो दङ आरो फरायसाफोराबो आंजों थेखा बेथेखा गोबां बेबायदि सोरबा रायलायहरो सोरबा मालाबा न'आव अकेजनेलि आंखौ इनभाइट खालामो बेबायदिनो आङो मालाबा लोगोफोरखौ लानानै आङो थाङो बा मालाबा हास्लाबाबा आङो सोरनियावबा माने मालाबा जोंनि जिखिनि लोगोफोर बेखौ लानानै आङो भिजिट खालामनाय जायो आरो बेवहायनो आं मोनसे खोथा फोरमायबावनो लुबैदों जे आङो गुरुबासा हाइ स्कुलाव फोरोंनायनि सिगां आङो 2011आव क'क्राझाराव आङो क'क्राझार हायार सेकेन्डारियावबो आङो फोरोंगिरि हिसाबै थिसनजादोंमोन क'क्राझाराव आङो 1.5 बोसोर आङो सार्भिस मावदों 1.5 बोसोराव जेसेबांनाखि स्टुडेन्ट आं लोगो मोनदों बै स्टुडेन्टफोरा आंजों दाबो खाथि सोमोन्दो दं बिथांमोना आंनाव कल खालामो बिथांमोना आंनाव मेसेज खालामो आरो बिथांमोना अकेजनेलि मालाबा ख्रिस्टमासब्ला मालाबा ओंखाम गोरलैब्ला मालाबा न'खराव बार्थडे दङब्ला मालाबा न'खराव हाबा हुखा दङब्ला मालाबा खेराइ दङब्ला मालाबा ख्रिस्टमास जायोब्ला आंखौ इनभाइट खालामो दाबो आङो क'क्राझारावबो बेबायदि आं भिजिट खालामो दाबो आं भिजिट खालामो
क'क्राझाराव गारबोनाय जोंनि माखासे एक्स स्टुडेन्टफोर बिथांमोननोबो आङो मालाबा मरेल सापर्ट बा मालाबा थाइसे थाइनै फाइनेन्सियेल सापर्ट बेबायदि जेखिनि सापर्टफोरखौ आङो दाबो बै बिथांमोननोबो हरबाय थायो। बिथांमोना दिनै खेल गैया नामा जे आं जे सासे समाज सिबियारि, बिथांमोना दिनै खेल गैया नामा जे आं जे सुबुंजों खाथि सोमोन्दो लाखिनानै आङो खामानि मावो आरो बिथांमोना खेल गैया नामा जे हिउमेनिटिखौ जे आं भेलु होयो, मानसिनि खैफोद आरो मानसिनि अभाब बेखौ जे आङो सन्मान होयो, आंनि केपासिटिनिफ्राय आङो जायफोरखौ आङो दिनै हानायमानि आं मदद खालामदों आरो इयुनावबो मदद खालामलांगोन, बेनो जुदि बिथांमोननि थाखाय हजम बा डाइजेस्ट जाथावै जुदि जायोबा बे बिथांमोननि खामानि। आरो दिनै आङो साननानै लादों बे बाथ्राफोरखौ दिनै बिथांमोना दिनैनि बे इलेक्शननि रिजाल्टनि उनावसो मानो बुंफैखो। आंनि सायाव बेबायदि फोरमान आरो आंनि सायाव बेबायदि अभियोग दङमोनब्ला बिथांमोना सिगाङाव मानो बुंनो साहस जायाखै, बिथांमोना सिगाङाव मानो पाब्लिकनो खिन्थानो थाखाय साहस जायाखै। दा बेखायनो आङो दिनै बुंनो नागिरदों जे बिथांमोननि दिनैनि जिखिनि आंनि सायाव जे अभियोग लाबोनाय बियो मोनसे पलिटिकेल कनस्पिरेसि आरो पलिटिकेल ब्लेम गेम। दिनैनि टाइमाव बिथांमोना आंखौ आरो आं जे आफादाव दङ बे आफादखौ मोनसे बदनाम खालामनो थाखाय, रायजो राजाफोरखौ गाज्रि मोनहोनो थाखाय, आंखौ गाज्रि मोनहोनो थाखाय बे खामानिखौ मावदों बिथांमोना होननानै आङो दिनै सानदों। दिनै सिनेन बसुमतारी बा खांखिला बसुमतारी जायखौ जों मिथियो आरो सिनायो, बिथांनि आखल आरो बिथांनि आखु बेखौ जों बयबो मिथिगौ, बेखौ जों बयबो मिथिगौ। आरो सिनियर हिसाबै आंनि जायगानिनो मानसि हिसाबै जोङो बिथांमोनखौ जोङो मान होयो आरो सन्मान होयो। आरो बिथांमोन बायदिया जों बायदिखौ बेबायदि एलिगेशन होनो थाखाय बिथांमोना मरेल राइट्सबो गैया आरो बिथांमोना खुनु बेबायदि मोनसे बिथांमोननि आखायाव फोरमान आरो पत्रबो गैया। दा बेखायनो बिथांमोना बेबायदि जिखिनि आंनि सायाव जे एलिगेशन लाबोदों बेखौ लानानै जोंनि रायजो राजाफ्रा गोनो गोथो जानो गोनां गैया। बेखायनो आङो दिनै आंनि सायाव जिहेतु जेबो बेबायदि फोरमान गैया, आंनि सायाव आंहा बेबायदि मावनाय जेबो जिहेतु गोरोन्थि गैया, बेखायनो आङो दाथियै आंनि सायाव एलिगेशन लाबोनायनि सायाव आङो गासै रायजो राजाफोरनो आङो बे खोथाखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आङो दिनै फोरमायनाय जाबाय। गोजोन्थों।